जिब्रैरं चिरां दुवार एबा बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि बियाबाव दिनै इउपिपिएल ब्लकनि सोद्रोमा थिसननाय लोगोसे सांग्रांथि हाबाफारि लानाय जायो। जिब्रैरं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएल दोलोआ मैयानिफ्रायनो जागायनानै गुबुन गुबुन प्राइमारि ब्लकआव मिरु इउपिपिएलनि बिथोन बायदियै सोद्रोमा थिसननायजों लोगोसे सांग्रांथि हाबाफारि बानजायदों। बे हाबाफारि बायदियैनो दिनै लाइमुथि आरो खुंग्रिं बिसिडिसिआवबो बे हाबाफारिखौ खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियावनो बिद्याधर ब्रह्म चौधुरी मिरु इउपिपिएलनिफ्राय बिबानगिरि हिसाबै नुजाथि फैयो। जिब्रैरं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि बिद्याव मोसाहारि नेहाथारि निखिल बरगयारि, जिब्रैरं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि आइजो गांखंनि आफादगिरि हेमा बसुमतारी आरो खुंग्रिं बिसिडिसिनि चेयारमेन मेम्बार आरो गोबां मावथिफोरनि नुजाथि फैनायाव दिनैनि बे हाबाफारियाव गोजोनै जानानै थाङो। थांनाय 2 आगस्ट खालि चिरांदुवार 14 नम्बर समस्थियाव मेम्बारशिप ड्राइभनि इनचार्ज हिसाबै आंखौ फाथिनायलाय आङो सान्तिपुर ब्लक कमिटि इउपिपिएलनि जे मावख' बे मावख'आव प्राइमारि कमिटिफोरखौ लानानै आरो ब्लक कमिटिनि दैदेनगिरिफोरखौ लानानै मोनसे मेम्बारशिपनि मेल खुंनाय जादों। आरो बे मेलनि गेजेरजों बिटिआर जि सरकार बे सरकारनि राजनिति दल इउपिपिएल बे इउपिपिएल हान्जाया मोनसे राजनितिक पार्टी हिसाबै मेम्बारशिप ड्राइभ कालेक्शन खालामनायनि मोनसे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिया समग्र बिटिआरनि मोनफ्रोमबो जिल्ला, मोनफ्रोमबो ब्लक कमिटि, मोनफ्रोमबो प्राइमारि कमिटियाव समानै जादों। बे हिसाबैनो जोंनि जे क'क्राझार जिल्ला, चिरां जिल्ला, बाक्सा, उदालगुरि मोनफ्रोमबो जिल्लायाव बेखौ खालामनाय जादों। बेनि गुबै उद्देश्यआ बेल'नो जे गावबागाव राजनितिक दल हिसाबै गावबागाव मोनसे भारतबर्षनि गणतान्त्रिक नेम बायदियै मोनसे मेम्बारशिप कालेक्शननि सिस्टेम दं आरो बे सिस्टेमै जों दिनै इउपिपिएलआ बेखौ पार्टीनि थांखि बायदियै आवगायलांदों। भारतबर्षनि गणतान्त्रिक नेम बायदियै इलेक्शन कमिशननि बिथोन बायदियै भारतबर्षनि गुबुन गुबुन राजनितिक दला जेबायदि मेम्बारशिप कालेक्शन खालामो, थिग बे उसिलायै जोंबो मोनसे गणतान्त्रिक राजनितिक दल हिसाबै इउपिपिएल हान्जाया मेम्बारशिप ड्राइभ खालामनायनि जे हाबाफारि बेखौ जों दिनै लाबाय थादों। जे मेम्बारशिप ड्राइभ खालामनायनि जे हाबाफारि बे हाबाफारिया ओरैबायदि नङा जे जोंनि इउपिपिएल हान्जानिफ्राय जेरैखि जाया बेखौ लाथारनांगौ जों बेखौ बुंनो नागिराखै। जोंनि सिस्टेमा बेल'नो जे सेन्ट्रेल कमिटिनिफ्राय जाय बिथांमोना सेन्ट्रेल कमिटियाव बिबानगिरि हिसाबै दङ बे बिबानगिरि बिथांमोना 501 थाखा हिसाबै मेम्बारशिप लानांगोन आरो जिल्ला कमिटियाव 201 आरो ब्लक कमिटियाव 151 आरो प्राइमारि कमिटियाव 101 आरो जेनेरेल मेम्बार हिसाबै 21 रां हिसाबै जोङो मेम्बारशिप ड्राइभनि जेनाखि हाबाफारि बेखौ जोङो मावगासिनो दं। नैबे बियाबाव जे गिदिंबाय थादों माबायदि रेसपन्स मोनदों मेम्बारफोरनिफ्राय नोंथांमोननि दोलोनि? 14 नम्बर चिरां दुवाराव जेबायदि आङो नुदों जे बेवहाय इउपिपिएलनि प्रभाबा गोबां दं। थांनाय जेनाखि रुनिकाटा प्राइमारि कमिटि इउपिपिएलनि दैदेननायाव जेबादि रायजो राजाफोरनि मतामत बेखौ आङो गोहोमैनो नुदों आरो बिथांमोना आंजों माखासे मोगा-मोगि सोंनायनि फिननायखौबो आङो होदों। जे बिथांमोना बुंदों जे दासिम जोंनि इउपिपिएलनि जेनाखि मेम्बारशिप ड्राइभ बे लेट जादों आरो बे लेट जानायनि थाखाय जों दिनै बे हाबाफारिखौ मावनो हाख'वा जादों। आङो बेखौ सापर्ट होदों जे नंगौ जोंनि जेनाखि हाबाफारि मावनाय बे लेट जादों, अब्लाबो जोङो राजनितिक दल हिसाबै जेबायदि मावलांनांगौ बेखौ लेटैब्लाबो जोंहा जिहेथु सम दं। 2025 मायथाइयावसो जोंहा मोनसे बिटिआरनि जे बिसायख'थि बे जाहैगोन। गतिके बेनि सिगाङाव जोङो बिटिआर ओनसोलाव थानाय जे 32 लाख जे भटार्सफोर बे भटार्सफोरनि सायाव जोङो खमैबो 20 लाख भटारखौ जोङो इउपिपिएलनिफ्राय कालेक्शन खालामगोन होननानै जोङो इउपिपिएलनि दोलोनिफ्राय मोनसे थिरांथा लादों। बे हाबाफारिनि गेजेरजों रायजो राजानिसिम मा खौरां होनो सानो? रायजो राजानिफ्राय बेखौनो आङो बुंनो सानो जे रायजो राजाफ्रा आवगायाव जेबादि राजनितिक दलजों सामलायजादोंमोन बिथांमोना बिनि सोमोन्दै बारा मिथिया। आङो दिनै क्लियारिफिकेसन होबोदों जे भारतबर्षनि राजनितिक दल हिसाबै बिजेपि, कंग्रेस, एजिपि, तृणमूल कंग्रेस जेखि दलानो जामानो बे दला गावनि जेनाखि राजनितिक दल
बे दलखौ स्टेडि खालामलांनायनि थाखाय बेफोरबायदि नेम निथि थायो आरो बेनि असिलायनो जोंबो इउपिपिएल दल हिसाबै भारतबर्षनि मोनसे राजनिति दल हिसाबै जोंबो थांनानै थानायनि मोनसे थांखि दं आरो बेनि असिलायै जों बेखौ हाबाफारिखौ लानाय जादों। नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं खुलुमनाय जासिबाय जे जोङो मिरु इउपिपिएलनि बिथोन बायदियै जोंहा दा मोनफ्रोमबो ब्लक कमिटियाव बा प्राइमारि कमिटियाव जों दिनैहाय सोद्रोमाथाय थिसननाय बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ। जोङो 14 नं चिरां ब्लक कमिटि इउपिपिएल हिसाबै थांनाय जोङो माखासे साननि सिगां जोङो ब्लक कमिटियाव मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों जोङो थांखि लादों जे जोङो मोनफ्रोमबो जोंनि प्राइमारि कमिटियाव जोङो जिखिनि सावरायनाय बे खामानिखौ जोङो मावगासिनो दङ आरो जोङो जोंनि मिरु दोलोनिफ्राय जोंनिसिम जोंहा सासे भाई इनचार्ज महरै जोंनो हरदों सार जोंहा बिद्याधर ब्रह्म चौधुरी बिथांनि गेजेरजोंनो जोङो मोनफ्रोमबो प्राइमारियाव दिनैहाय बे मेम्बारशिप ड्राइभ खालामनाय जे हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो लागासिनो दङ। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360